जोङो क'क्राझारनिफ्रायनो बिटिसिनिफ्रायनो दिसपुरखौ सालायोमोन। उल्था दा दिसपुरा बिटिसिखौ सालायहरगासिनो दं। जानानैनो सेस पार्सेन्टेज लानानै जानानैसो आरो बे साप्लाइ माबा माबि होदों मालानो गथायाखै बोरै बिला लाना थांखो बेथ' फरेनसिकआव हरजाथारगोन जोंजों। तारमाने बेग डेटआव होनानै सहि होनानै बिल बख'गासिनो दं। बिटिसिनिफ्रायनो दिसपुरखौ सालायोमोन। उल्था दा दिसपुरा बिटिसिखौ सालायहरगासिनो दं। बेखौलाय जोंनोलाय मानो नांगौसै बे सरखारखौलाय। सरखारा खिन्थु बिटिसिआव सिबांनो जाफिनजा ना जानाङा हा बिटिसि मये सिबहमाखौ কথা নাই 2 तारिख तो আহিব दे 2 तारिख में 2 तारिख को फैनो होगोन दाथ' जानानैनो सेस खामानि मावनाय बादि जानानैनो सेस पार्सेन्टेज लानानै जानानैसो आरो बे साप्लाइ माबा माबि होदों मालानो गथायाखै बोरै बिला लाना थांखो